हिंके SBI बा स्टेट बैंक ऑफ इंडिया नि KYC अपडेट खाना बगे आं ईमेल फाइका हिंके अबो हंखा जेटा ने स्टेटमेंट ओ जगाव न जों कारिनाय जेटा स्टेट बैंक ऑफ इंडिया नि जेटा जीमेल आईडी नो जों मा कारिनाय माने ब्रांच नि जेटा जीमेल नो हिंका आबोनि बगे ओ जे अकाउंट स्टेटमेंट फॉर योर SBI अकाउंट नयरानि बुमुं रखनो सिजों न खना हां ओ PDF क्लिक खायनाय PDF क्लिक खायमानि उल्लो नायदियो जगा कि सार्च ना हारानो के ओ जगाव हिंके जेटा मोबाइल नंबर 5 डिजिट ते डेट ऑफ बर्थ और फिल खाना नांगो के सबमिट खालायखां कायनो ओ जगाव नायदि फुल डिटेल्स फायनाय ओ जगाव ईमेल नो खना हिंके ते तला हिंगा कायबा जेटा ब्रांच नि फोन नंबर तंगो नों कॉन्टैक्ट खायमानोता हिंके आं अबोनो खालायगलाक साकानि जेटा जीमेल आईडी नो जों नाहारनाय हिंके ओ जे जीमेल नरना आं डिस्क्रिप्शन आव रिदिबानो ओ जीमेल नो नाहारै हिंके मेसेज फायनाय हिंके ओ जगाव जों टुओ आ जे कपि खैतुमन पेज खालायनाय हिंके सब्जेक्ट ओ नों सैनाखाय सिमानो सियाफानो गहायफानो सैना तनांगो हिंके आं जतरो मो फिल खालायपायखा तामनि हिंके भिडिअ लगै थांगोन हनै आं अबो सैतोनि मानि ओंखाय आं अबोनो ओ जगा पेज खालायरिका हिंके ताम डकुमेन्ट ओ जगा पासबुक ते आइडेंटिटी प्रूफ ते एड्रेस प्रूफ नांगो आधार कार्ड नांगो पैन कार्ड नांगो ताते पासबुक बुक नांगो ता तामनानै कपि नांगो माने फटो बा नङाबो स्कैन खायना नांनाय हिंके आं अबो ओंखा लैपटॉप खालाय दंगो नरक मोबाइल टिबो खायमानो हिंके ताबो आं फटो नो नाहानाय आ फटो नो नाहाना बागै आं ताबो कानि जेटा फाइल थाङै दंगो हिंके तामनि हिंके आं प्लस सगां पासबुक नो सगां आं आपलोड खालायनाय हिंके आं ओ जगा पासबुक ओ जगा आपलोड खालायका माने सेन्ड मा खालायनाय ईमेल दो ओ जगा जेटा सानमानि पासबुक कपि आ फटो नो ओ जगाव आं ताबो माने आपलोड खालाय दंगो हिंके आबो पासबुक ओ जगाव आपलोड नि पायखा हिंके ते ताम सान हिंगाखाय ओ जगाव आइडेंटिटी प्रूफ नि बागै हिंके पैन कार्ड सानो हिंके आं ताबो पैन कार्ड रुतुंना थानाय आनि जेटा फाइल हिंके आं ताबो पैन कार्ड नो ओ जगाव अलरेडी फोटो बुजाक दंबा आं अरो पैन कार्ड नो ताबो रनाय हिंके आं ताबो रुतुगै दंगो हिंके पैन कार्ड बा आधार कार्ड जेकुनु हिंके आं पैन कार्ड नो सकां रेखा हिंके पैन कार्ड नो रमानि यागलो हिंगाखाय ओ जगा तेके सानो जोंनो आधार कार्ड माने एड्रेस प्रूफ नि बागैता हिंके ओ जगा आं ताबो आधार कार्ड रखनो जतनो ओ जगा रेखा माने जेसका पनो नों आबो रहरमानो आबो सीरियल ना नांगिया हिंके आबो यागलो हिंकाय सब्जेक्ट रकमा सैनाय ओ जगाव टू दा मैनेजर स्टेट बैंक ऑफ इंडिया ब्रांच खोआय आबो हायके सैनाय सब्जेक्ट KYC अपडेशन इन माय सेविंग अकाउंट नै सैनाय ओ जगा रेस्पेक्टेड सर मैडम तंनाय अरो आनि बुमुं तंनाय हिंके ओ जगा अकाउंट नंबर फिल खायरिया खनै ओ जगा कक खमबोतैता जे आं ब्रांच थांमानि आनि बागै आं ईमेल तै अंगो खलायरिका नै अरो मासियो कक बाय ओ जगाव हिंके आबोनो कपि खालायनाय आं सब्जेक्ट नो ओ जगा सब्जेक्ट नो आं जगा पेज खालाय रनाय हिंके पेज खालायरिमान बागै जतनो अबो चिनिमो फुलुंखा हिंके आं ताबो मेसेज सेंड खालायरिका हिंके अबो हायके नो जेटा जीमेल तै KYC अपडेशन खालायो जेटा SBI अकाउंट नि हिंके रक साइमन खाना गौ बिदिन चाजा खांका लाइक शेयर कमेंट खालायदि हिंदी आईनी लगे वो पानी पूरी चनाई केक मानो खत्म वानो शदेरी शक्तानो लानाई